नोंखौ दिनै मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि न'यङाव फैनानै गोबां पिपिएफनि मानसिफोरा बेयाव जइन जाफैदों आरो बेयाव पिपिएफल' नङा बेयाव जिएसपिनिफ्रायबो फैदों आरो गोबां माने गिदिर बिबानाव थानाय ब्लक लेभेलनि बिबानगिरिफ्रानो जोंनियाव फैनानै जइन जाफैबाय आरो बेयाव आङो निस्सय गावनो फैनानै आं थाफैदों आरो आं नुबाय जोंनि धोनस्रि समस्थियाव माने बिथांमोना जइन जाफैदों जों नुदों 17 बोसोर जाबाय पिपिएफआ जोंनि धोनस्रि समस्थियाव मा जौगानायनि खामानि मावदों थांनाय बोसोराव दिनै बेयाव प्रेस मुसाहारिया देरहानानै दङमोन दिनै जौगानायनि थाखाय बिथांमोना रायजोनि थाखाय मा खामानि मावदों बेखौ सम्पुर्ण गासैबो रायजोफ्रा नुजोब्बाय दा बेखाय सोलायनायनि जिथु सार्थआव फैबाय थानाय समाव जाहाथे इउपिपि सरकार फैखागोना रोखाखा खिन्थु धोनस्रि समस्ति हिसाबै जोङो केन्डिडेट दैथायहरनो हागोन बेखौ नुनानै दिनै लोब लोब पिपिएफनि मानसिफ्रा जोंनियाव जइन जाफैदों आरो बेखौ लानानै जों गोजोनदों फैबाय थानाय समाव निस्सय 2025 मायथाइयाव जि इलेक्सन जागोन बेयाव सम्पुर्ण भाबै इउपिपिएलआ धोनस्रि समस्तियाव 100% देरहागोना जों दिनै रोखायै नुबाय फैबाय थानाय नैबे अक्ट'बर दानाव नोंथांमोना नुगोन जोंनि धोनस्रि समस्तियाव जेसेबां मानि पिपिएफ आरो कंग्रेस बिजेपिफोर दङ बिथांमोना जोंनि गेजेराव माने 3,000निबो बांसिन जानो थांगासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ सार बिथां प्रमद बर'आनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिहैगोन जों आसा खालामदों बेयाव माने 3,000निबो बांसिन गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जों बेयाव जइन जागोन